दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों बाइग्लिनाय गोसो। बेयो मोनसे बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों खोमदोन, सनालि, बड'रानि, दैमु, फुलेन, भगत। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। आरो बे भिडिअनि स्ट'रि, डिरेक्सन, प्रडिउसारानो जादों मिहिर बसुमतारी। बे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि जेखाय प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। जेन बिथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ थाब लानानै फैबाय थानो हायो। नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ नायनानै मोनसे कमेन्ट खालामनानै हैदो, गोजोननाय मोनगोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां। आंबो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसनाव थांनाय बायदि।